जों दा। थांगासिनो नै थांगासिनो। शुटिंआव। थांगासिनो, मोजां सालाय। जायगाया मोजां नंगौ नङा, कमेन्ट खालामहरबानो जाबाय। नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो मा होनोमोनलाय, साबस्क्राइब ना मा होनोमोनलाय? साबाख्राइब खालामबानो जाबाय। अ, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दा जों थांगासिनो आरोना, दा दसेनि उनाव नुगोन र'। बेंगलरावसो बेबो ना? बेंगलरावसो। बेंगलरावसो। नै दायो फैबाय जों बानायनो। बेयाव दा अन्थाइयाव लानाय जासिगोन आरोना, अन्थाइ कम्पानि। बेयावनो सोलिगोन आरो जोंना शुटिंआ। लोगोफ्रानो। अन्थाइ कम्पानि। मानसिब्रा मा लोदो सिरिबालाय अबाव जानो बेलाय? एक्टरा जोंना बेनो। आं साफायला। बियार बथल गैयानो। मा मा दंलै कम्पानियावलाय, नायलांसै एसे। मा मा जिनिसलै, बोरै बोरै सालायो बेफोरखौलाय। नैसां बोगासिनो नुदों। बिथाङा राङाफारानि, एसे नायोब्रा। अबानोथ'लाय। राङाफारानि। साफायलाय। नै। फाग्लानो साफायलायलै। एसे लाइटिं होनाय। जागोन बस। जागोन बस होनना बुंदों। ओमफ्राय साब्रा केमेरामेना। नुजोबा, बेनिफ्रायसो लानांगोन ना नोंखौ बुंनायसो। ओरै थांबाव एसे माबा ओरै ओरै थाब्रा। दे बानायलाय, एक्सन खिथालाय खेबसे। सिरिजोबसै दे, थाबानाय मारैमोनलाय बिथिंनिफ्राय? ओइथिंनो बांद्राय गोसा नङाब्रा। एबारनिफ्राय। दे बानायलाय। एबारनिफ्राय। होलिरलांदोब्रा, बुंनाय लोगो लोगो होलिरलांखानांगौ, लाखांनानै होलिरलांखानांगौ। एबारनिफ्राय गोरलैयैनो सिख'नानै लाबोनाय। एबारनिफ्राय गोरलै सिख'नानै लाबोनाय। एबार एक्सन खिथालाय, एक्सनखौ लालाय। अ बेबायदि माने इयाव बुनाय लोगो लोगो गोलैलांखा आरो गोलैलांखा। बुदो, ओरै गोलैलांखा, आथिं हेबखादो। आथिं हेबलांखादो। ओमफ्राय नों खोथा। Action. लांखादो। एबारनिफ्राय गोरलै थिखोनो। गोरलैयैनो सिख'ना लाबोनाय राहा, गोरलैयैनो थगायनानै लाबोनाय। दे जायो, दे जायखिजाया नों एक्सनखौ खालाम। एबारनिफ्राय गोरलैयैनो सिख'नानै लाबोनाय। जाबायसो जाबाय। एक्सन होनबासो, एक्सनानो जायाखै। बानायफिन दे। फट खेबदो। गोसा होनदै। गोरलैयैनो थगायनानै लाबोनाय। एक्सन होनबासो बुंब्रा नोंसोरो। बुदो। एक्सन। एबारनिफ्राय गोरलैयैनो सिख'नानै लाबोनाय। बेयावनो फोजोबनाय जाबायना भिडिअखौ। फोजोबनायाथ' जाहांबायमोन, ओमफ्राय नै। दिनै जाथ'बाय। आरो र' लास्ट खनसे दंबावो। लास्ट दङ। ओइयाव। दंनायालाय दिनै जाथ'बाय, मोनाबायबो आरोना। थाखाय जाथ'बाय।